हेलो लोगोफोर नोंथांमोनखौहाय आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबाय स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर आं मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर स' लोगोफोर जाय बिथांमोना भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोनो स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय एम फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय मैयासो रिलिज जानानै थांनाय मोनसे मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय बाबु बिमा पार्ट 2 दे लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो बे मिउजिक भिडिअखौ नायखाबाय आरो गोबाङानो नुवाखै जानो हागौ दे लोगोफोर स' जाय बिथांमोना नायखांबाय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो एम फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव थांनानै नायहैदो दे लोगोफोर ओमफ्राय जों बे भिडिअआवहाय गाहाय सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनदों होननानै बुङोब्ला स' नोंथांमोनाथ' बिथांमोनखौ गासिबो सिनायजोबखायोआनो नङा होमबा लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जों बेयाव गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनदों राजिब आरो मिनिबाला दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर जोंहा बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ लैथोमाजों लोगोसे बिथां मिनिबालायानो रोजाबदों दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि नटिफिकेसन बा आपडेटखौ मोननो थाखाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामदो दे लोगोफोर